खुलुमबाय लोगोफोर गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ दा जोङो बे भिडिअनि गेजेरजों आसामाव जालांनाय माखासे जारिमिनारि जाथायफोरनि सोमोन्दै मिथिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय माखासे आसामनि जारिमिनारि जाथायफोरखौ मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायबानो जाबाय बिदिबा जों गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै 1677 मायथाइयाव आहम आरो मुगलनि गेजेराव सरायघाटनि दावहा जादोंमोन आरो बे दावहायाव लाचित बरफुकननि दैदेननायाव आहमफोरा देरहादोंमोन। जारिमिननि बादियै मुगल आरो आहमनि गेजेराव दावहाया 1632 मायथाइनिफ्रायनो जागायजेन्दोंमोन आरो आहम आरो मुगलनि गेजेराव जानाय दावहायाव आहमफोरा 17 खेब मुगलफोरखौ फेजेनदोंमोन आरो आहमफोरा जोबोद गोहोगोरामोन बेनिखायनो मुगलफोरा बिसोरखौ गोरलैयै फेजेननो हायाखैमोन। 1874 मायथाइयाव आसामा बेंगलनिफ्राय गावबोनानै आलादा रायजो एबा उदां रायजो जायो। जेब्ला 1826 मायथाइयाव बार्मिसनि दावहाया जोबो अब्ला गासै आसामा ब्रिटिशनि सिङाव फैयो आरो 1892 निफ्राय लानानै 1832 सिम आसामा बेंगल प्रेसिडेन्सिनि सिङाव बेंगलनि मोनसे बाहागो जादोंमोन। उनाव 1874 मायथाइयाव चिफ कमिशनारनि आन्डाराव आलादा रायजो महरै सामलायजादोंमन। 1885 मायथाइयाव आसामाव गिबि रेलगारि खारजेनदोंमोन आरो बेखौ दिब्रु-सदिया रेलवे मुंजों गायसननाय जादोंमोन आरो बे रेलवेआ आसाम रेलवेज एन्ड ट्रेडिं कम्पानि आरो जरहाट प्रभिन्सियेल रेलवेजों जयै लुफुंजादोंमोन। गिबि रेलगारिया डिब्रुगड़निफ्राय मार्गेरिटासिम खारजेनदोंमोन। मोनसे बाथ्राखौ मिन्थिना लानाया मोजां 1881 मायथाइयाव आसामसिम गंसे रेलगारि फैदोंमोन आरो बे रेलगारिया आसाम रेलवे आरो ट्रेडिं कम्पानिनि मिटार गज ट्रेक गायसननायखौ नायनो फैदोंमोन। आसामाव रेलगारि खारहोनायनि गुबै जाहोना बेनोमोन जे इंराजफोरा साहा आबाद आरो खैलाखौ आसामनिफ्राय लांनायाव दै लामाजों गोबां खस्थ' जादोंमोन। 1823 मायथाइयाव आसामाव साहा बिलाइखौ संदाननानै मोनो। 1823 मायथाइयाव आसामाव साहा बिलाइखौ रबार्ट ब्रुसआ सा ब्रह्मपुत्र सेरफाङाव संदाननानै मोनदोंमोन। रबार्ट ब्रुसआ सासे स्कटिश हाथियार फालांगिरि आरो रौनिया फालांगिरिमोन। रबार्ट ब्रुसआ साहा बिलाइखौ संदाननायनि सिगां चिंप' हारिनि सुबुंफोरा साहा बिफांखौ गायोमोन नाथाय साहा बिफांखौ सरासनस्रायै मिन्थिनाय जायाखैमोन। रबार्ट ब्रुसआ आसामनि नबेलमेन एबा उदांस्रि दावहारु जायखौ मनिराम दत्त एबा मनिराम देवान होननानै मिन्थिनाय जायो बेजों सोमोन्दो दंलायोमोन आरो मनिराम देवानआ चिंप' हारिनि गाहाय बिसागामखौ रबार्ट ब्रुसजों सिनाखि खालामनानै होदोंमोन जाय रबार्ट ब्रुसखौ साहा बिलाइ संदाननायाव हेफाजाब होदोंमोन। 1961 मायथाइयाव असमिया रावखौ अफिसियेल राव एबा मावख'आरि राव महरै गनायथि होयो। जेब्ला आसामा ब्रिटिश रुलनि सिङाव दङमोन अब्ला आसामनि गुबुन गुबुन मावख'फोराव बेंगलि रावा बाहायजादोंमोन आरो असमिया सुबुंफोरजों लोगोसे आमेरिकान बाप्टिस्ट मिशनारिफोर जेरै नाथान ब्राउनआबो बिनि हेंथा खालामदोंमोन आरो सोमावसारदोंमन। आरो भारत हादरा उदांस्रि जाखांनायनि उनाव आसाम साहित्य सभाया दाबि खालामनाय बादि 1960 मायथाइयाव दा आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट मुंनि मोनसे आयेन पास जादोंमोन आरो असमिया रावा 1961 मायथाइनिफ्राय मावख'आरि राव एबा अफिसियेल राव हिसाबै गनायथि मोनदोंमोन आरो बाहायजादोंमोन। 1921 मायथाइयाव महात्मा गान्धीआ आसामाव गिबि खेब बेरायफैजेनो बिथांखौ एपिसिसि एबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया हांख्रायहरदोंमोन एबा इनभाइट खालामदोंमोन। महात्मा गान्धीखौ हांख्रायहरनायनि थांखिया बेनोमोन जे बै समाव भारत हादराव ब्रिटिश सासननि हेंथायै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन बेनो जाबाय लोब्बा गैयै सोमावसारनाय आरो बियो 1920 मायथाइनिफ्राय लानानै 1922 मायथाइसिम जादोंमोन आरो आसामाव बे लोब्बा गैयै सोमावसारनायनि सोमोन्दै मेसेज होनो थाखाय महात्मा गान्धी बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन आरो बिथाङाबो फैनानै बे मेलाव बाहागो लाफैदोंमोन। 1973 मायथाइयाव आसामनि राजथावनिया शिलंनिफ्राय दिसपुरसिम लाबोजायो। 1977 मायथाइयाव भारत सरकारा मोनसे आयेन पास खालामदोंमोन नर्थ इस्टार्न एरियाज होननाय आरो बे आयेननि गेजेरजोंनो मेघालयआ मोनसे आलादा रायजो महरै गनायथि मोनदोंमोन आरो जेब्ला मेघालयआ आलादा एबा उदां रायजो जायो अब्ला मेघालयनि राजथावनिया शिलंआव गायसनजायो आरो बेनिखायनो आसामनि राजथावनिया शिलंनिफ्राय दिसपुरसिम लाबोजादोंमोन। बेबायदिनो आसामाव जालांनाय गोबां जाथायफोर जायफोरखौ आङो गुबुन गुबुन भिडिअनि गेजेरजों लाबोनो नाजागोन मानोना बे भिडिअआ
गोलाव जायोब्ला नोंथांमोना गोलाव भिडिअखौ नायनानै मोजां मोना आरो बांसिन मानसिफ्रानो गोलाव भिडिअखौ नाया। बेनिखायनो आङो मोनसे भिडिअआवनो गासिबो जाथायनि सोमोन्दै लाबोजोबनो सानाखिसै। गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आङो माखासे आरोबाव आसामाव जालांनाय बेबायदि जाथायफोरनि सोमोन्दै लाबोगोन। भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव।